Hai, मा खालामदों नोंलाय? Labang खालामनो नुवाखै नै बिबारा हरथ'दों आं देखायनो Hello everyone, welcome back to my new vlog in today's vlog YouTube channel. आंनि today's vlog YouTube channel आव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावनाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनायनि सिगां चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, बेल आइकनखौ थुना होदो, लाइक शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो। थ' दाना भिडिअखौ नायलांदिनि। सासे बोराय मानसिया मा मावगासिनो दं बेखौ खोन्थानो नागिरदों। बे बोरायखौ थांनाय भिडिअआवबो नुखांबाय नोंथांमोनहा। थ' नायलांदिनि बिथाङा मा मावदों आरो बिथांखौ नोंथांमोनहा बिनि डिटेल्सखौ फरायनानै होयोबा नोंथांमोनहा सोरबाया सिनायनोबो हागौ आरो सिनायोबा नोंथांमोनहा कमेन्ट हरबानो जाबाय। Aloe vera, bebe aloe vera, nebe aloe vera bibar. Aloe vera. Aloe vera na bibar. Au gitu. No. थाबायदों आं खेबसै. फैदो आं जायखौ देखायनो नागिरदों बेखौ नायहैदिनि। Bimabilay. Bimabi be. Ada lu ah. Ada lu ah. Neng ma maudeng? Hah? Ma maudeng? Bila ma be? Ma bustu be? Wa. Ma खालामनो? Kukabari. Kukabari? Wai, yau gedang kai na kong. Wai yau albari yau. Ya albari yau. Peci rumah seru. Bilai mabi? Ya kukadurung. Surabaya. Ada babu dau. Bilai mabi be? Bilbari. Bilai. Bibi. Noi. Boleh kita. Ya boleh kita. Bi umi ni uwe ya? Nudi. Bini. Neng nama moनलाय? Neng nama moनलाय? Nama Pujen. Umi ni. Nama Pujen. Nubaria ubu dong. Nubaria nengna nubaria ubu. Oke. Nengi nubaria ubu. Nubari kia. Nubari kia. Angkat tu sedang. Karburu. Umi ni fry. Benbul balik jam. Bintul bari ni. Woi, benbul balik jam. Naya ubu dong naya. Ah, dah bayar albari jauh. Alu bari. Bisi gider. Be ni gai dia orang gai ni au tai tai ni au. Sini. Dah bila be go kan. Kamu. Kalau ia berada kalau pa kamu. Nengku masa ya? Nengku masa ya belai. Nengku masa ya belai ang. Abu. Apa? Abu saya. Abu saya. Mana? Abu saya ni ha. Masa ya? Abu saya. Ang gua abu pun sih dia. Nay. Bayau school bariau dah oंखाम बारि मोनजागोन साहा बारि. School बारियाव. थाङो. थांना थाङा. Raile baba ya abu. Abarnya aku dia awal kan sih. Misti bari dong, misti bari. Ikan misti bari asyik lagi. Ikan misti bari asyik.
Like. Gà đi nên là cái gì đã vậy đi 이 모두 지금 타는 거지. 맞아 안 나게 되면 라. 허리. 이래나 빌라. 좋아. 굳이 잔치야 뭐. 너타면 đây là người ta đã bao dây phun đi thôi. 나 왜 처음 시작? 뭘 모르지? cậu già không làm ăn rồi ăn học sinh luôn rồi test đi mua đi à này bị tham với già đâu này với già đâu nhiều với già đâu free đâu này đấy 싫어 맞나 당나고 지금 상하더니 싫어 second time सा फुदुंबावनाय फुंनि second time सा फुदुंनाय गोथाव जागोन ना साहाया गोथाव जागोन दा मा मा ओंख्रि संखोब्रा मैथा ना यम्मी मैथाजों ना खान्दाजों आरो बेयावलाय मा दं खांख्रिखला भाजा यम्मी टेस्टि मोदोमबायलै दे लुदो माबार लुदो लोंनो लुगैथारबाय दिनै ओरैनोबा दाबो खनसेल' मोनलोंदों बेयो जाबाय जोंनि पियारा सावदाब लागाव गोदै नांबाङाखै नामा दे माबार आंबो साखिनायनो बारा गोदै जायाखै दे लाबोदो दे साहाखौबो आंसो लालायबावनांगौनोलै जोंखौनो लायाबा जाला नोंबो लोङो आरो साहाखौ हो हाब साहा लोंग्रा जेव जेव जाव जाव जाजोबफोरा नों मा नायदों बिजयरिया ब्लगसो नामा अखा हायै हायै बेसेबांबा गोबाव उननि दिनाव दिनैसो सान्दुं दुंबायना लोगोफोर बेनिखायनो नै जोंना सासे जि सुनाया होथारबाय नावदो जि सुनाया माबायदि सुदों जाबाय आरो मा सुदों ना
बेथ' आंनि गस्लासोलै आरो दै दंबावोसो बाब जेके जम्मु काश्मीर साबोनसो नामा माथो जेकेसो दे मोजां दा साबोना बियो मोजां फेंफोनाय जायो सुदो नोंहा अब्ला बेखिनियानोसै लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगा नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो थेंक इउ